नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंजागासिनो दं 3थि मैहुर थुनफावथाय फोरबो 2024। 21 नबेम्बरनिफ्राय 24 नबेम्बरसिम सानब्रैनि हाबाफारिजों खुंजागासिनो दं 3थि मैहुर थियेटार फेस्टिभेल। सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बादिनो देग्लायबो बिटिआर सरकारनि सिनेमा आरो थुनफावथाय बिफाननि रांखान्थि हेफाजाबजों लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायाव क'क्राझार सहरनि साखाथि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सनि अडिट'रियाम हलाव 21 नबेम्बरनिफ्राय 24 नबेम्बरसिम सानब्रैनि हाबाफारिजों 3थि मैहुर थुनफावथाय फोरबोखौ खुंगासिनो। बे थुनफावथाय फोरबोआव हादरनि गुबुन गुबुन रायजोफोर फारियै कर्नाटक, गोदान दिल्लीनि थुनफावथाय हानजाफोरनि अनगायैबो बायजो हादर लेटिन आमेरिका, इटालि आरो लन्दननिफ्रायबो थुनफावथाय हानजाफोरा बाहागो लाफैनानै थुनफावथाय दिन्थिफुंगासिनो। 21 नबेम्बर गिबि बेखेवजेननाय सानखालि इउनाइटेड किंडम इंलेन्डनिफ्राय बाहागो लाफैनाय किउटिफि एन्टारटेनमेन्ट प्राइभेट लिमिटेड थियेटार हानजानि अक्जियम अफ चइस आरो लोरगि थियेटार ग्रुपनि जावलिया देवान थुनफावथायखौ दिन्थिनाय जायो। 22 नबेम्बर खालि मडार्न थियेटार ए डिस्काशन आयदानि सायाव मोनसे सेमिनार जथुमनायजों लोगोसे बेलासिनि 3:30 अदालगुरिनि दि केनभास थियेटार हानजानि गाइन बायनर बिले मुंनि असमिया थुनफावथाय आरो बेलासिनि 5 कर्नाटकनिफ्राय बाहागो लाफैनाय ए सिटबा थियेटार हानजानि मातिया मुनि कानाडा रावनि थुनफावथायखौ दिन्थिगोन। बेबायदिनो 23 नबेम्बर सानखालि बेलासिनि 3:30 इटालिनिफ्राय बाहागो लाफैनाय रिचार्डो रोसार थियेटार हानजानि पबकनर ब्रेक थुनफावथाय आरो मोनाबिलि 6 गोदान दिल्लीनि आन्ट्राल थियेटार ग्रुपनि हाकिम.com मुंनि थुनफावथायखौ दिन्थिगोन। 24 नबेम्बर जोबथा सानखालिबो 3:30 लेटिन आमेरिकानिफ्राय बाहागो लाफैनाय ओमारेस थियेटारनि सीसा थुनफावथाय आरो मोनाबिलि 6 आसाम जरहाटनिफ्राय रिप्लिका थियेटार हानजानि टेंगा मर्टन थुनफावथायखौ दिन्थिफुंगोन। बेनिखायनो सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय बे थुनफावथाय फोरबोआव जागायनायनिफ्राय जोबजासिम बाहागो लाफैनानै गुबुन गुबुन जायगानिफ्राय दिन्थिफैनाय थुनफावथायखौ बेसेन होनाङा लासे नायफैनो थाखाय बानजाय आफादनि बिथोनगिरि एबा लोरगि थियेटार ग्रुपनि गाहाय नेतानि सन्जीब कुमार ब्रह्मआ खावलायहरदों।